मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ गासै आसामनि दाब दाब जिल्लायावनो दिनै खुंनाय जादों। एबसुनि मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्ट एबा गोग्गो सोलोंथाइ होनाय थांखिजों आगुनि बोसोराव मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंबोबाय थानाय बादियैनो बे बोसोरावबो बर' बिजोङाव फरायनाय थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरखौ लानानै मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों। मिरु एबसुनि बानजायनायाव खुंजानाय बे मिरु रोंगौथि सायख' आनजादाव 9 थाखोआव सा 8,424 आरो थाखो 10 आव सा 8,293 फरायसाफोरा बाहागो लादों। आसामनि मोन 18 जिल्लानि गासै 198 मिरु थावनियाव बे आनजादखौ खुंगासिनो दं होनना सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बर्डनि मासिगिरि बि सोमखोर बसुमतारिया फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला एबसुआबो 7 आरो 8 थाखोआव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों। बाक्सा जिल्लानि बे रोंगौथि सायख' आनजादाव 7 थाखोआव सा 1,343 आरो 8 थाखोआव सा 1,176 फरायसाफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि गासै सा 5,034 फरायसाफोरा बाहागो लादों होनना बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ फोरमायदों। जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानाव गुथि जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंफुंनाय जादों आरो बेयो गासै आसाम नाङैनो मोन 18था जिल्लाफोराव बे मिरु रोंगौथि सायख' आनजादा दिनै दा बे समाव जागासिनो दं आरो नोंथांनि बे रादाब चेनेलनि गेजेरजों आं गासै बे आनजादाव नुजाथिनो हानाय फरायसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन क्वालिटी एडुकेशननि मोनसे बाहागो हिसाबै बे मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंनायनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेट क्रिएट खालामनो थाखाय बे आनजादफोरखौ खुंबोनाय जादों। दिनै बियो गुथि खेब आरो बे गुथि खेबाव गोबां फरायसाफ्रा गामाखालि बोसोरफोराव आनजाद होनाय बायदि देग्लायबो होदों। देग्लाय बे आनजादाव गासै 16,721 बे फरायसाफ्रा बाहागो लादों थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा आरो जायफोर फरायसाफ्रा दिनैनि बे आनजादाव बाहागो लादों बे फरायसाफ्रा दिनै गाव गावनि रोंगौथिनि गेजेरजों जुदि मोजाङै मोजां बे आनजादाव मोजां मार्क लाखिनो हायोब्ला गासै आसामनि गेजेरावनो सेथि थाखो नैथि थाखो बा थामथि थाखो बे पजिशनसिम लाखिनो हायोब्ला बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बान्था फोसावना दोनखानाय दङ आरो बे बान्थाफोरखौ सिगांनि समफ्रावबो होबोनाय जादों। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिरु रोंगौथि सायख' आनजादनि गेजेरजों जिखिनि बर' फरायसाफोरनि गेजेराव जिखिनि सांग्रांथि लाबोनो नाजानाय जादों बे थारैनो जोबोद गोनांथार मोनसे आयदा आरो बेखौ गासै आसाम नाङैनो गोबां जायगायाव रेसपन्स होबोदों सिगांनिफ्रायनो। बबेखानि बेखौ बुंनांगोन देग्लाय बे आनजाद होनाय फरायसाफोरनि अनजिमाया एसे खम जादों। जोंनि बे जिखिनि फर्म फिलआप माने होनाय बे फर्म फिलआप होनायनि समखौ जों एसे गुसुं होनो गोनां जादों माखासे खामानियाव बेस्थ' थानायनि थाखाय जायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लानो एसे खाबुखौ मोननाय जायासै। लोगोसे गोबां आनजाद आरो बायदिसिनाफ्रा बेवहाय सरजाबफाना थानायनि थाखाय बे फरायसाफ्रा एसे खम जादों। थेवबो जिखिनि जादों बेखौनो थोजासे होननानै जों साननो हागोन। मानो होनबा 16,000 फरायसाफोरनि जिखिनि बाहागो लानाय बियो खम नङा। दा जियानो जा बे आनजादाव जायफोर फरायसाफ्रा गासै आसाम नाङैनो फार्स्ट पजिशनखौ मोननो हागोन बे फरायसाफोरनि थाखाय बान्था हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 20,000, नैथि पजिशन मोननाय फरायसानि थाखाय 15,000 आरो थामथि पजिशन मोननाय फरायसानि थाखाय 10,000 बे बान्थाखौ फोसावखाना दोनखानाय जादों आरो बेनि अनगायैबो जायफोर फरायसाफ्रा क्वालिफाइं मोनसे पजिशनसिम सहैगोन बिसोरनि थाखाय 2,000नि मोनसे स्कलारशिप फोसावना होनाय जादों आरो बे बान्थाखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुम्मा दतमायाव जानो गोनां बेवहाय बे बान्थाफोरखौ रानहोनाय जागोन। गतिके दिनैनि बे आनजादाव नुजाथिनो हानाय गासैबो फरायसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों जाहाथे बे फरायसाफ्रा गाव गावनि रोंगौथिखौ मोजाङै दिन्थिनानै बे आनजादाव मोजां मार्क लाखिनो हायो आरो बै जिखिनि फोसावनाय पजिशन बे पजिशनखौ मोनहैनो हायो आं बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु रोंगौथि सायख' आनजाद लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव
बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि दिनै 15 डिसेम्बर नैबे खालाराव बाक्सा जिल्लायाव गासै 25 सेन्टाराव नैबे टेलेन्ट सार्च एग्जामा दिनैनिफ्राय जागायबाय आरो बेवहाय बाक्सा जिल्लानिफ्राय गासै 5,000निबो बांसिन फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनैनि आनजादाव बाहागो लादों आरो दिनैनि नैबे बरिमाखा सेन्टाराव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अबजारभार हिसाबै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै नुनो मोनदों गोबां फरायसाफोरा नैबे आनजादाव बाहागो लाफैदों। खमैबो नैबे सेन्टाराव 442 फरायसाफोरा एप्लाइ खालामदों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आनजादखौ खुंनायनि आन्दोआव जोंहा गिदिरथार थांखि दङ। दिनै जोङो नुनो मोनदों बुहुमा गोबां सोलायबाय आरो गोबां जौगाबाय। दा बेवहाय दिनै जोङो नुनो मोनदों बेस्ट अफ दा बेस्टनि गेजेराव जोबोद माने कम्पिटिसन आरो बे कम्पिटिसनाव दिनै जोङो बर' हारिनिफ्राय जोंबो बेखौनो लुबैदो फरायसाफोरनि गेजेराव जाहाथे कम्पिटिटिभ माइन्डआ जाहाथे जायगा मोनो आरो बेवहाय बादायलायनाय मुगायाव जे फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जिहेतु नैबे फरायसा फरायसुलि बिथांमोनानो हारिखौ लानानै थांनांगोन। दा ओंखायनो बेनि गेजेराव जे गोरोंनिख्रुइ गोरोंसिन बा गुन गोनांनिख्रुइ गुन गोनांसिन फरायसाफोरखौ दिहुननायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आनजादखौ खुंनाय जादों। गुबैयै बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजान सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन बर्डआ मोननै थाखोखौ दैदेनो, गुबैयै क्लास 9 आरो 10 आरो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोननै जुनियर सेक्सनखौ 7 आरो 8खौ जोङो बे आनजादाव लिरनो होनाय जादों। जोंहा टप 3 जोङो बेवहाय सायख'नाय जागोन आरो मिरु एबसुआबो टप 3 सायख'नाय जागोन आरो जायफोरा नैबे टप 3 पजिशनखौ मोननो हायो बिथांमोननि रिजाल्टखौ जोङो थाबैनो होनाय जागोन आरो नैबे रिजाल्टआव जायफोर टप पजिशनखौ मोननो हायो बिथांमोनखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया सालबारियाव फैगौ 3, 4, 5 जानुवारियाव जागोन। दा बेवहाय जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो बरायनाय जागोन आरो मान बावनाय जागोन।